दिनै फेरेंगानि माखासे एक्टिभिटिखौ जों मोजां मोनाखै मानो होनबा एरिया हिसाबै बियो जोंनि एरियाखौ 14 चिरां दुवारखौ गासोनानैसो दोनदों इयो फारसेनिफ्राय बियो मथामथि बुंनो थाङोबा गावनि प्रपार्टि बानायनाय आरो सरकारि हिसाबै आसनि बानायनायफोरखौथ' बियो मोनफ्रोमबो मावफुङाखै जय बिपिएमनि जय बिपिएमनि जय हाग्रामा महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि जोङो मथामथि इउपिपिएलनि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोनाखै आरो जोङो 2020 आव जेब्ला सुक्ति गोदान जादों बिसिना बिटिआर हिसाबै जादोंमोन बे समाव जोङो बिआर फेरेंगाखौ 14 चिरां दुवाराव देरहासार खालामदोंमोन जै मैयै जोङो खाथिनानै मथामथि इयुथ हिसाबै जोङो स्ट्रं भाबै खाथिनानै फेरेंगा बसुमतारीखौ देरहाहोनाय जादोंमोन दिनै फेरेंगानि माखासे एक्टिभिटिखौ जों मोजां मोनाखै मानो होनबा एरिया हिसाबै बियो जोंनि एरियाखौ 14 चिरां दुवारखौ गासोनानैसो दोनदों इयो फारसेनिफ्राय बियो मथामथि बुंनो थाङोबा गावनि प्रपार्टि बानायनाय आरो सरकारि हिसाबै आसनि बानायनायफोरखौथ' बियो मोनफ्रोमबो मावफुङाखै दिनै लामा मावदों बा कालभार मावदों होनलाबायदों बेफोर गासिबो फेक गोजा आरो जोंनि 14 चिराङाव मथामथि दंफां मिल बायदिसिना खुलिनायासो बारा जादों बेना जोंनियावथ' हाग्रा हिसाबै दिनै 14 चिराङाव माखासे रिजार्भ ओनसोल दंमोन बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय दंफां दानफाय लाबोनानै गावनि मिलाव दंफां हानाय माखासेल' नुबाय थादों आरो जोङो बिनि थाखायनो बिनि मावनायफोरखौ आदर्शफोरखौ जोङो मोजां मोनैनि थाखाय दिनै बिपिएफखौ लैहोर लैहोर फैनानै देरहासार खालामनानै जोङो गभर्नमेन्टआव लाबोनो नागिरदों आरो 100% सरकार जागोन बिपिएफआ जोंनोथ' बिदिनो प्रतिश्रुति होदोंमोन मथामथि खुगाजोंसो सुक्ति आरो बेना लिखितंथ' प्रतिश्रुति होनो हाखाया माने बिनि बुंनाया गासिबो फेलें गोजा बुंदोंमोन बियो जोङो इयुथफोरखौ बा सेंग्रासाफोरखौ मोजां गथ' सिकितफोरखौ साख्रि होगोन बा जोङो माबा मोनसे सल्भ खालामनो थाखाय बायदिसिना स्किम सेंसन होनानै सल्भ खालामगोन मावनानै जानायनि हानायनि मोन्थायखौ जों होगोन होनदोंमोन खिन्थु बे गासिबो फेलें गोजा आरो 100% मानो होनबा जोंनि रायजो राजाया बिनि मावनाय दांनायखौ मोजां मोनाखै जोंनि 14 चिरांनिफ्राय आरो आं खुलुमहरोसो माने मावखुंग्रि बियाबावदि बे टिकेट लाहैदों मावखुंग्रिनि रायजो राजाया बेनो भट होनो नाङा मानो होनबा बेखौ भट होनानै होआलासिनो बेखौ 10,000 भटआव फेजेनहरनो हायोबा आङो मावखुंग्रि बियाबनि जनसाधारन पाब्लिकफोरखौ आं खुलुमगोन बेथ' नंखाय गोजा मानो होनबा सान्ति सुक्तियाथ' जेनेबा मोनसे संगठन जेनेबा एनडिबि आफादा बै समाव आफाद मावबाय थानाय समाव जेनेबा आन्दलन खालामबाय थादोंमोन बिसोरखौ लानानै थगायदों इयो बिसोरखौ लानानै गाव बारस'नानै बियो सुक्ति खालामनाय हिसाबै दिनै सान्ति सुक्ति जानो हायाखै आरो बियो बिनि थाखायनो एपिबि गोदान आफाद दादों बिसोरो आरो बे गोदान आफाद दानाय एपिबि माबाखौ दिनै बुथुमनांगौ बिसोरो होखानानै गावसोर जेननो थांगासिनो दं आरो मथामथि जोङो दा 16 जन प्रेजेन्ट दं ओमफ्राय जोंजों फैगासिनो दङ जों दिनै हास्लाबजोबाखै गारिनि बेब'स्था खालामनो आरो गारि लानानै बावहाय जोङो सारजों रायज्लायनानै जेनेबा जाखिनि एक्टिभिटि जोंनि मावगिरिफ्रा लोगो लालायनानै दिनैनो गाननायनि थिरांथाखौ लानानै माखासे फिल्डआव जोङो प्राइमारि लेभेलाव लादों आरो ब्लकनिफ्राय जों आलासि लेंहरदों बेखौ जों लानानै गाबोननिफ्राय रेडि खेबथामसिम सारखौ जोङो 14 चिराङाव मोननायनि थाखाय आरो चिफ सारखौ मोननायनि थाखाय बिराद गोजोननाय दं 100%।